जाहांबाय नै आयौ 3 केजि मबाइलावसो फिसा। आगाव चलो, नावाबो नोगो बुरियाखा माथो। माबा दुलबलिया दुलनिया लिए जाऊंगा। Good morning everyone and welcome back my channel. सानफ्रोमबो बरायबाय आंनि नैबे सोरांमोन फाब लाग्रा चेनेलाव फिन खेबसे। आरो नै दादाखौ लाफाना आरोना। स' जों जागायबोलायबाय आरोना। नायदो, वाट दा टट टट होनबावनांगौब्रा। ओरैनो बे जेरावबो थांफैबा। स' फाइनालि जोङो दिनैहाय बबे जायगायाव दंफैयो, नै मानसिनाव सोंदो आरोना। जों दा जिल्लायाव दंफैयो आरोना रायजोफोर। लकेसन हरनांना नायदो। ओमफ्राय दिनैनि खाफालाथ' जोंना जेब्लाबो गाज्रि जाया। दिनै दंफैयो जोंजों आदै खान्थिगिरिमोन दंफैयो, आदै जानथामोन दंफैयो आरोना। ओमफ्राय जों मानो थांगोन, नायदो। जों दा नै बेलसा सारगासिनो दं। होगासिनो जों बेजों आरोना। फुरा जों मोनग्राया बैथिंना जों मोनग्राया। ओइ, गिदिंजोब्बाय जों। फुरा नै दिब्लायाव दंफैयो आरोना। जों ना बोनखावजोबसै, जोंना लाखाजोब्बाय। बोस्रान्दाया गंसे, गंनै, गंथाम, गंब्रै जागोन आरोना। ओइ फंबायनावबो दङ नै। चल' होमबा ना, नायलांदो। Finally जोंना बोनजेनबाय आरोना नै। ओरैनो जास्ट ट्रायलि, ट्रायलि होनो बेखौ, ट्रायलि। जादिया बोनबाय नै, लागाव मोनखावजोबनांगौ फुरा मानि आरोना नै। माथो आयै, नांबावगौसोमोन दुरुङानो ना। आगाव चलो, नावाबो नोगो बुरियाखा माथो। माबा दुलबलिया दुलनिया लिए जाऊंगासो माथो नावाबो। आयौ लागाव, नायदो दिनै जादो बोरो। चलो आगे बोरो। जिबौसो फैदों नोंदां फाग्ला। चलो चलो चलो। सासे हरनानै दं आंहा नुबा। बायनि नावा नोगोरखा ना दादा। बादा। उस। हरथाब्रा। चलो। आराम जिरनासो थांबाय आरो मैगं। गाव नावलाय खनसे ना बोनग्राया नोगोरखासो। जाखायो बियो, जाखायो। गलती से मिस्टेक हो जाता है। जों दावखोबाय आरोना नै। ओमफ्राय बै थाबोबाय, जों गेजेराव मोनफैहांबाय नै। खावगासिनो जायथाराबाय लागाय। ओनैथ' लोंनाय आदार खालामगासिनो नै, ओरै खिखावगासिनो आरो हो मासेनि ओरै सिथा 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 जाबावजोबगोन रबले। ओमफ्राय ओमफ्राय बारखावबोजोबखायोना ओरै। दादाया होबाय नै मासेमोननो। बे जाबाय बे नैबे होबाय नै। नै बेना मोनसिगोन दिनै र'। दोरज' थानांगौ, दोरज' फारा फारि खुइदों आरो खुइदों। नायदो, ओरै होलाय, ओरै होलाय, गंब्रैखा अरजादो माथो। Excellent Mohan, come on, come here, kill me, I'm here. औ, बारा सेरनो दाला ना। नैबो लाखिबाय नै, बेथ' जाला लोला मोनग्राफ्रा नै ओरै गावस्राजोब्बाय। फाग्ला गोजासो जायगाफ्राथ'। हैस, आलादा जोबखा जायगाया। नै बोनखावग्राफ्रा ओरै जोब। एन्जरसो बुरना लांसै आरा। नै माथो एन्जर जोब। नै एन्जर देरिया खल सानाया नंगौसो। दाबो बनि जायाखै, जासिगोन एबार। नायदो, नोगोद गिदिर जाहैदों बै मासे। मासे दं, मासे मासे। Yes। जाबाय, नायदो, जाबाय। थांबाय थांबाय एबाराव। आव, बबे गेजेराव फैलाबायखो? आं दिङारि जिउनि दिङाखौ। रुगुं गुवार लैथो बिखा गेजेराव। ओमफ्राय दानैसो दानै दान। थ' सिथाथ' बिदिनो सिथाथ' दानना सिथाथ'। दाननांगौ। अबा थांनो मैनागुरि। मैनागुरि। ओइ दादा, नोंहा दतमायाव बाजार इन्डिया जाफैया नामा होननायसो जानोसै। मानसि मोजांनि नाव जावनाया नुबाय नों, उल्थासो जावगासिनो मादा फाग्ला। आयौ। ओरै फै, ओरै लोगोनो माबासो बुथिया। सिलायना हनै नालाय। जग। दादा दादा थांनो नागिरदों सालाय। सिलिगुरि। ओरै लानो बैजों दानो खुलुमबाय। दे थांसै नामा बेयाव लोगो खाबनिसै पिकनिक स्पटआव। जोंहा मालाया बेरायफैबाय नै बैलाय बेरायग्रा बोरै थांखो नै थांबाय दङ मोनसे जोंना ओरै। ओमफ्राय नायदो ना बोनखावग्राजोब माथाम जाबाय गोलैबांसिगौलै बे फाग्ला। नोंसो जोंना फुरा पिकनिक स्पटआ नै। ओमफ्राय दिब्लाय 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 आजा माइकी मछली मछली जलती रानी आजा बेबी आजा। सादा बेयाव गाखोयो बेजों बोनोसै नामा हो नैजों बोनोसै। दसथा दसथा लागाव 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 आहक आरो बहक। बोरै बोरै मोनफैलाजोबखो बबे मोनलाजोबखो। नांगोन। जों बांलादेश बर्डाराव फैबाय आरोना। मा मा जायो जों हरलाबायनांसिगौ दा। जाहांबाय नै आयौ 3 केजि मबाइलावसो फिसा। मबाइलावसो फिसा आयौ बा।